बाव जमा जानायनि खारना बयबो मिथिखागौ जे मैयानि मोनायावहाय आसाम केबिनेटआवहाय 6टा जनजातिनो एसटि खौहाय गनायथि होबाय। बाव गनायथि होनाय लोगो लोगो दिल्लीयाव गनायथि जागोन मानोना दिल्लीयावबो बिथांमोननिनो एमपि जोबखा। 6टा जातिया एसटि मोननाय लोगो लोगो जोंहा जोंनि थामोनथा रैखाथि आरो मोनथायानो गैया जालांगोन। नोंथांमोनाबो मिथिखागौ जों एसटि हिसाबै दिनै मा एसेबाबो लाब मोनोमोन। दा बे जोंनि जेसेबांखिनि मोननांगौ मोनथाय बे एसटिया गोमोरनाय लोगो लोगो दिनै बे गोमोरलांजोबगोन। जों दा एसटि हिसाबै 45 लाख दङ जोङो आसामावहाय, नाथाय जाय 6टा जनजातिनो होदों बिसोरो 1 कौटिनिबो बारा दङ। अब्ला जोंनि मोनथाया अबाय थाबावगोन? नोंथांमोनाथ' मिथिखागौ ना जोंनि मोनथाया अबाय थाबावगोन? बयबो बुजिनांगोन। बेखायनो दिनै जोङो गावनि लाबनि थाखाय नङा, हारिनि लाबनि थाखाय, जोंनि लाबनि थाखाय, जोंनि इयुननि थाखाय, जोंनि फंबाय बिनानाव, जोंनि फिसा फिसौ गासिनिबो थाखाय जोङो ओंखारबोनांगोन। आरो दिनै खुनु खारनावहाय जोङो दिनैहाय एग्जामखौ जाहोआ। एग्जाम जाहोगोन नामा नोंसोरो? हारिनि थाखाय नांगोन ना नाङा? नांनो गोसो दं दा? बयबो गोसो जानांगोन।